नंगौ दिनैनि दिना बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनो हायो। थारैनो नंगौ दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ आरो एनडिपि बिथांमोननि गोख्रों नांथाब नाजानायनि गेजेरजों थांनाय 23 जानुवारि खालि बर'नि मोनसे पिस एकर्ड जोङो सान्थिनि सुक्ति बियो जानानै थांदों। दिनैनि बे 27 जानुवारि बा बिटिआर एकर्डखौ लोब्बा लाखिनानै दिनै सान्थिपुर ब्लक इउपिपिएल दिनैहाय मोनसे बाइक रेलि हाबाफारि लादों। बे समाव बे बाइक रेलि हाबाफारियाव बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङाबो बेवहाय बाहागो लादों। बिथांनिफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा मिथिनो लागोन दे बे रेलि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना मा मेसेज होनो नागिरदों, मा फोरमायगोन दिनैनि बे रेलि हाबाफारिनि गेजेरजों। दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जा एकर्ड, बे एकर्ड थामथि बर' सान्थि एकर्डखौ लोब्बा लाखिनानै दिनै जोङो 5 बोसोरनि थाखाय दा एकर्ड सान फालिनाय बेखौ जों दिनै हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जादों बर'लेण्ड हेपिनेस मिशन। दिनै बर' हालामावहाय हांगामाजों दावराव दावसिजों नांलाय खमलायजों जिखिनि जोङो खोमानानै लानांदोंमोन, दिनै बर'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों जों बेखौ बोखांफिननायनि राहा लामा लादों। बेनिखायनो खुनु पार्टिनि साइन थायालासिनो बा बेवहाय फिरफिला बा फ्लेग थायालासिनो बर'लेण्ड हालामावहाय 40टा समस्तियाव मोनफ्रोमबो समस्तियाव 500 खान बाइक रेलि खालामनायनि गेजेरजों सान्थिनि बार्ताखौ जोङो मुलुग दरबाराव हरनो नागिरदों आरो बेनो दिनैनि हाबाफारि। जारिमिनखौ जुदि जों गोसोखाङोब्ला सेथि वर्ल्ड वार, नैथि वर्ल्ड वार माने मुलुग दावहा जानायनि सिगां जेफोर जोंनाव एकर्डफोर जानानै फैदों, माने एग्रिमेन्टफोर जादों, जे डुवेल एलायन्स, ट्रिपल एलायन्स बायदिसिना एलायन्स जाबोदों। आरो बे एलायन्सफोरनि गेजेरजों मोनसे हादोरा मोनसे हादोरजों सुक्ति जाबोदों, मोनसे हारिया मोनसे हारिजों सुक्ति जाबोलायदों। बे सुक्तिया दिनैसिम जौ बोसोर थांनायनि उनावबो दिनैसिमबो जाफुंजोबाखै। गतिके सोरबा अपोजिसननि मानसिया, आं दिनै सोंखारिनो गोसो गैया, अपोजिसननि मानसिया जुदि बुंनो नागिरोब्ला जे एकर्डनि दफाखौ जोंनि सरकारा, जोंनि बे एक्स एनडिपि हान्जाया आरो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा मावफुंजोबनो हायाखै बा इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै होनना बुंनाय रावा बियो ओरैनो पलिटिकेलि गाव मानसिनि सिगाङाव गावखौ सिनायथि होनो थाखाय बुंनायसो राव। मानोना हाग्रामानि जा एकर्डनि दफाफोर, बे दफाफोरखौबो थांनाय 17 बोसोराव 17+4 जों जुदि नायोब्ला 21 बोसोरावहाय इमप्लिमेन्टेसन खालामनायखौ जोङो बिपिएफनि दिननिखौ जों मोननो हायाखै। आसाम एकर्डनि गेजेरजों दिनैसिम बेसेबांबा बोसोर जानानै थांबाय, 30 बोसोर बारलांबाय, बिनि माबाफोरखौबो दिनै जोङो इमप्लिमेन्टेसन जानायखौ नुवाखै। खिन्थु जोंनि जा बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन, बे इमप्लिमेन्टेसना खोब स्पिडि जागासिनो दङ, खोब गोख्रै खारगासिनो दङ। मानोना बावैसोनो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो जोंहा 125 जा एमेन्डमेन्ट जानो गोनां, एमेन्डमेन्ट बिल लाबोनो गोनां, बियो स्पेसियेलि फर दा बिटिआर रिजन, बर' हालाम, बेनि थाखायनो मावनो थांगासिनो दङ, जानो थांगासिनो दङ। गतिके बुंनाया बुंबाय थागोन, जोङो जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन। थांनाय समाव बर'आ मोननै जारिमिनारि मोनसे एकर्ड जानानै थांबाय। बेनि गेजेराव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बिथांमोना बिटिआरआव सोसनजानायखौ मोनाखै। नोंथांमोननि बिटिआर एकर्डनि गेजेरजों सोसनजानायनि मोनसे सुबिदा सोलिबाय थादोंमोन। दा सोसननायखौथ' बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो लुबैयाखैमोन आरो दिनैबो हाग्रामानि दैदेनगिरिफ्रा बेखौ लुबैया, हाग्रामायाबो लुबैया। बिथाङा सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव थांनानै, लखिमपुर जिल्लायाव थांनानै बर' हारिनि दुखु दाहानि बाथ्रा बुंनानै लेक्सार हैनो हागौ, नाथाय सानजानि सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर जिल्लानि जौगाथायनि सायाव, बै हालामनि बर'फोरनि गांनाय उखैनायनि सायाव बिथाङा मालाबाबो गोसो मोदोम जिउ होनानै मावबोआखै। गतिके बिथांनि बुंनाय आरो मावनायनि गेजेराव खोब फारागथि दङ। खिन्थु जोङो बुङालासिनो जोङो मावनानै प्रेक्टिकेलि जोङो दिन्थिनो नागिरदों। गतिके जोंनि खामानिया बिथांजों अख्रां आरो हाजों सोमोन्दो थानाय डिफारेन्स बायदि जोंनि डिफारेन्सा दङ। बिटिआर एकर्डआ सान्थिनि एकर्ड, गतिके गावनि पलिटिकेल लाबालाबखौ खहा जाजानो गिनानै बिपिएफआ बेखौ बाहागो लाया जानो हागौ। खिन्थु बिथांमोननि गोसोआ जे बिटिआर एकर्डखौ लानानै जे खुसि दङ, बेखौ जों गोबां बाथ्रायाव हमनो हायो।
मानोना बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जों सरकाराव फैयोबा सान्थि लाबोगोन होननानै जाय असान्थिनि राजा हाग्रामाया 17 बोसोराव असान्थिजोंनो जोंनि बर' हालामखौ फोजोबस्रांदोंमोन बा दैदेनदोंमोन बेफोरबायदि मानसिनि खुगायाव सान्थिनि बाथ्रा फैनायनि थाखाय जों इसोरखौ अबंलावरिखौ हामबाय होननांगोन मानोना डेम'क्रेसि होननाय सोदोबा दिनै हाग्रामानि खुगायाव फैदों मानोना अट'क्रेसिनि अनगायै हाग्रामानि दिनावहाय बा हाग्रामानि साननायावहाय मालाबाबो डेम'क्रेसि सोदोबानो जोनोम जायाखैमोन गतिके बिथांनाव जा सान्थिनि बाथ्रा फैदों बे डेम'क्रेसिनि मोनसे पार्ट सान्थि गोजोननाय बेफोरनो डेम'क्रेसिनि पार्ट गतिके हाग्रामाया डेम'क्रेसिखौ दिनै एक्सेप्ट खालामनो गोनां जादों बिटिआर एकर्डनि गेजेरजों 16टा जे डिपार्टमेन्ट बिटिसिआव थाखानाय बा बिटिसिनियाव एकर्डआव मोननाय बे एकर्डनि जे गोहो बेयो थांफिनबाय होननानै बुंदों बिथांनि हाग्रामा आरो बिथांनि बाहिनिया नायबिजिरनायनि सायाव मा बुजिदों मिथिया नायबिजिरनाय होननानै बुंदों मानोना हाग्रामानि समाव डिसिया जेरै बोसोरावहाय सासे डिसिया 500-600 कौटि डेभेलपमेन्ट फान्ड मोनबोयो बेखौ जोंनि हालामावहाय डेभेलप खालामदोंना खालामाखै जेनुइनलि बाहायनो हादोंना हायाखै बेखौ नायबिजिरनायनि गोहोआ हाग्रामानि दिनाव गैयामोन बा हाग्रामाया बेखौ लायाखैमोन फारसेथिं काउन्सिलावहाय दा जे जोंनाव 700 crore फैयो बे 700 crore मिस इउज खालामदों नामा होननानै बा खालामदोंना खालामाखै बेखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय डिसिनो जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनो पार्टखौ होनाय जादोंमोन जेन जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं बा कारापसन दाजाथों होननानै बे बुस्थुखौ जायो बे 700 crore मिस इउज खालामदों नामा होननानै बा खालामदोंना खालामाखै बेखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय डिसिनो जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनो पार्टखौ होनाय जादोंमोन जेन जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं बा कारापसन दाजाथों होननानै बे बुस्थुखौ जोङो परस्पर नायबिजिरनायनि थाखायसो होनाय जादोंमोन बेयो बबेबा डिपार्टमेन्टखौ हरनाय नङा आं ओंखायनो चेलेन्ज खालामो हाग्रामानि सोरबा बिराद गोरों लिडार हाग्रामायाथ' जेबो रोंखाया बेथ' जाम्बासो हाग्रामानाव सोरबा लिडार दङब्ला डिबेट खालामनो हानाय आंखौ नोंथांमोननि मिडियायाव लिंहरबानो जाबाय आं बिथांमोनजों डिबेट खालामनो रेडि पार्टिकुलारलि बे बेलानि सायाव साबायखर थाबाय आरो बे समावहाय आं सिनायथि होनो सानदों डक्टर संग्राम ब्रह्म बिथांखौबो गावनि गोथार सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो सरकारनिफ्राय दिनैहाय जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जोङो जागायनो सिगांदों होननानै जों लेंहरनानै जोङो बिटिआरनि जा मावफुं सोद्रोमा मानबिदा रन्जित बसुमतारी बिथां जोंनि संग्राम ब्रह्म बिथां बाहागो लानो हानाय जोंनि कोअर्डिनेटर चिरां जिल्ला इउपिपिनि जा उसुबिदा जाया लासै लासै सालायलांनो आं बेखौ खावलायहरनाय जाबाय আমাৰ যি ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ আৰু আপছু NDP সকলক সামৰি যি তৃতীয় শান্তি বড়ো একৰ্ড হৈছিলে সেই বড়ো একৰ্ডটো আমাৰ হিষ্ট্ৰিক এটা একৰ্ড আছিল আজি আমাৰ ৫ম বছৰ সেই ৫ম বছৰত আমি বড়োলেণ্ড হেপিনেছ মিছন সেই মতৰে BTCৰ 40টা সমষ্টিত 500টাকে বাইক ৰেলী কৰি অসমৰ জনসাধাৰণক ভাৰতীয় নাগৰিকসকলক বিশ্বত থকা সকলো দেশ প্ৰদেশক Dia takut.
Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से ट्यूशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. आंनाबो मेथ्सफोराव विकफोरमोन ओमफ्राय दा बाहाय आं एसे थाबसिन जाबाय आरो ओमफ्राय बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम फाइनेल टेस्टफोर जानाय वर्ल्डआव मा जानाय इउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंगफोर इंग्लिश क्लास जाजोबो खाथियाव। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंस भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैं क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.